खुलुमबाय एसबी बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय आं सिबिरानि ब्रह्म सानसेनि खौरां नायनो मोजां मोनग्रा गासै रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गिबियावनो बरायग्रोनानै लाबाय दिनैनि खौरांफोरखौ नोंथांमोननो आङो मिथिहोनो आखायाव लादों नोंथांमोनहा अननानै खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानै मिजिंथिबाय मैयानि सानाव फैनाय गिख्रंथाव बारहुंखाया फारसेनिफ्राय सिलिंखार खालामलांदों क'क्राझार जिल्लाजों लोगोसे खाथि खाला थानाय ओनसोलफोराव गोबां खहा खालामलांदों क'क्राझार टाउन पकिराग्राम सापर बेफोर ओनसोलफोराव सुबुंफोरनि न' बाङा गोबां खहा जानायजों लोगोसे गेदेर गेदेर दंफांफोरा न'आव बायसिनदों लामा सामायाव गेदेर दंफां लाइफांफोरा बायसिनदों जायनि जाहोनाव लामा सामा बन्द जानानै थानो गोनां जादों मोब्लिब खुन्थियायाव दंफाङा बायसिनदों सुबुंनि सायाव दंफां बायसिनदों बारहुंखा बारनायजों न'नि थिं बिरखारदों न'नि इन्जुर बिरखारदों फरायसालिनि इन्जुर बिरखारदों मोब्लिब मावख'नि थिं बिरखारदों बेबायदिनो गोबां सिलिंखार जालांदों मैयानि सानाव जायनि जाहोनाव क'क्राझारजों लोगोसे खाथि खाला ओनसोलफोराव मोब्लिब गैयै थासारि जादों क'क्राझार एपिडिसिएलनिफ्रायबो फोसावदों दि गोबां जायगायावनो बारहुंखाजों HT लाइन LT लाइन बेफोर खहा जादों ट्रेन्सफर्मारफोरखौ खहा खालामलांदों आरो गेदेर खुन्थियाफोरा गुबुदों जायजों गोबां खहा जादों होननानै फोरमायथियो जायनि थाखाय क'क्राझार जिल्लायाव थानाय फ्राय 2 लाखसो नखरा मोब्लिबनि थाखाय भुगिनो गोनां जादों होननानै फोरमायथियो क'क्राझाराव थानाय 33/11 kV क'क्राझार साब स्टेशन कन्ट्रल रुमावबो गोबां खहा खालामलांदों उखुमानो बिरखादों जायनि जाहोनाव न' सिङाव गोबां दै हाबदों जाहाथे सर्ट सार्किट जाया बेनि थाखाय टीमा खामानि मावबाय थादों होननानै फोरमायथियो क'क्राझार टाउननि अनगायैबो दतमा सेरफांगुरि फकिराग्राम पाटगाव कचुगाव सापर बेफोर ओनसोलाव बांसिन खहा खालामलांदों होननानै फोरमायथियो थिग बेबायदिनो गसाइगाव इलेक्ट्रिकेल साब डिभिजन आरो सापर इलेक्ट्रिकेल साब डिभिजननि सिङाव थानाय ट्रेन्सफर्मार बायदिसिनाफोराव गोबां खहा जादों बेनिखायनो रायजो राजाया जाहाथे एसे धैर्य हमो बेनि थाखाय रायजो राजाफोरनिसिम खावलायो आरो गोनांथार जायगा जेरै हस्पिटालफोराव मोब्लिबखौ सिगांग्रो हरग्रोनो थाखाय खामानि मावनाया जागासिनो दं होननानैबो फोरमायथियो बिटिसिनि माखासे EMफोरनि बिबानखौ एसे सोलाय सोल' खालामनानै गोदानै बिबान होफिनदों बेनि मादाव EM महेश्वर बसुमतारी आरो EM बेगम आख्तारा आहमेद बिथांमोननि बिबानखौ एसे सोलाय सोल' खालामनानै होदों दा महेश्वर बसुमतारी बिथांनिया सिगांनि थाखानाय बिबानजों लोगोसे दा गासै कालचारेल एफेयार्स सिनेमा थियेटार TRI इकनमिक एन्ड स्टेटिस्टिक्स वेट एन्ड मेजार्स हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल बिबान जाबाय आरो बेगम आख्तारा आहमेद बिथांनिया PHE लेबार वेलफेयार लटारि INPR बे गासै मोनब्रै बिबानखौ बिथांनो होनाय जाबाय मैयानि सानाव बारनाय गिख्रंथाव बारहुंखाया रायजोनि दाब जायगायाव गोबां सिलिंखार खालामलांदों आरो गोबां खहा खालामलांदों थिग बेबायदिनो धुबुरी जिल्लानि सापराव खारबाय थानाय पेसेन्जार बासनि सायावनो फांसे गेदेर दंफाङा बायनानै होसिनदों जाय जाथायजों बासाव थानाय दावबायारिफोरा सासेबो गाज्रि जोखोम जायाखैब्लाबो बासनि खहा जादों बे जाथायनि अनगायैबो सापरावनो बेटारि रिक्सानि सायावबो मोब्लिब खुन्थिया बायसिनदों बेयावबो बेटारि रिक्सा सालायग्राजों लोगोसे बेटारि रिक्सायाव गाखोग्राया खुनुरुखुम जिउ रैखा मोननो हादों बेफोर जाथायनि अनगायैबो सापराव 2 आइजोफोरा गाज्रियैनो जोखोम जानो गोनां जादों सासेया न'नि वाल बायसिन जानानै जोखोम जानो गोनां जादों आरो गुबुन सासेया खर'आव दंफां दालाय बायसिन जानानै जोखोम जानो गोनां जादों बेबायदिनो मैयानि सानाव दाब जायगायाव बारहुंखा बारनायजों गोबां दंफां लाइफां बायनाय न' बिरखारनाय बायदिफोरनि जाहोनाव गोबां सुबुंफोरानो जोखोमबो जानो गोनां जादों तामुलपुराव फ्राय 100 सिबियारिफोरा बिस गोनां बुट जाफ्रांनानै देहायारि जेंना जानो गोनां जादों गंसे गामिनिनो फ्राय 100 सिबियारिफ्रा बेरामाव गोग्लैनो गोनां जादों तामुलपुर जिल्लानि गरेस्वर दिघालिपाराव जानो मोनदों बे जाथाया उनाव बिथांमोनखौ देहा फाहामसालियावबो थिसननाय जादों गामिनि सुबुंफोरा जयैनो बाथौ फुजा होनाय आरो सिजौ गायनाय हाबाफारियाव बाहागो लादोंमोन बेयावनो प्रसाद बा बुट जानानै उदै सानाय गोबानाय जानानै देहायारि जेंनायाव गोग्लैनो गोनां जादों उनाव साफाखौ खाथिनि देहा फाहामसालियावबो थिसननो गोनां जादों आरो गामि खाथिनि देहा फाहामसालिनि हान्जायाबो गामियाव फैनानै सुबुंफोरखौ बा सिबियारिफोरखौ फाहामथाय होनायाव मदद होफैदों बेनि अनगायैबो गरेस्वरनि MLA भिक्टर कुमार दास बिथाङाबो देहा फाहामसालियाव थांनानै बिस मोनजानानै खैफोदाव गोग्लैनांनाय सिबियारिफोरखौ खौरां लाहैदों
दिनै 8 मे बर' बिजों सान दिनैनि सानखौ जाहाथे फरायसालिफोराव बर' बिजों सान महरै फालियो बेनि थाखाय बिटिसि सरकारनिफ्राय नटिफिकेशन फोसावदों। दिनैनि सानावनो आसामनि फरायसालिफोराव बर' रावखौ बर' बिजों महरै मोननो हादोंमोन। बेनिखायनो दिनैनि सानखौ फालिनो थाखाय खावलायो बिटिसि सरकारनिफ्राय। सोलोंथाइ फसंथानफोरजों लोगोसे सोरखारि खामानियाव जेबो गोहोम गोग्लैयालासे जाहाथे दिनैनि सानखौ फालियो बेनि थाखाय खावलायो। बिटिसिआव थानाय गासैबो सोलोंथाइ फसंथानफोर सोरखारि आरो सेमि गभर्नमेन्ट मावख'फोरखौ फालिनो थाखाय खावलायो। खारबाय थानाय रेलगारियाव फिन गिख्रंथाव अर खामनाय जाथाय। राजधानी एक्सप्रेसआव गिख्रंथाव अर खामनाय जाथाय जादों। एसि कचआव गिख्रंथाव अरा नांदों। तिरुवनन्तपुरम हजरत निजामुद्दीन राजधानी एक्सप्रेसआव अरा नांदों। बे ट्रेना दिल्ली फारसे थांगासिनो दंमोन। बेयावनो राजधानी एक्सप्रेसनि मोननै दाब्बायाव अरा नांदों। मध्य प्रदेशनि रातलाम जिल्ला मोननायावनो दाब्बायाव अर नांदों। अर नांनाय लोगो लोगोनो ट्रेनखौ लाखिनाय जादों आरो दावबायारिफोरखौ ट्रेननिफ्राय ओंखारहोनाय जादों। दावबायारिफ्राबो रैखाथियै ट्रेननिफ्राय ओंखारदों। उनाव अर खोमोरग्रा बिफाना फैनानै अर खोमोरनो नाजानायजों लोगोसे अर नांनाय मोननै दाब्बाखौ गुबुन दाब्बानिफ्राय आलदा खालामनो नाजादों आरो बे गासै जाथायाव साबा रेलवे स्टाफआ जोखोम जानो गोनां जादों। मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझाराव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलनिफ्राय नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। क'क्राझाराव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव दासान्दि एचएस फार्स्ट इयारनि फरायसाफोरनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाया जागासिनो दङ। स्ट्रीम हिसाबै आर्टस थागोन। गोजौ सोलोंथाइ गोनां फोरोंगिरिफोरनि गेजेरजों फोरोंथाइ होनायनि राहा दङ। मिडियाम हिसाबै बर' आरो इंराजि जागोन। 12 एप्रिलनिफ्रायनो मुं थिसननाया जागासिनो दङ। उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरमेन्टेल फिल्ड स्टाडि बेफोरखौ लानो हागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलदा आलदायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनायनिबो खाबु दङ। बेनिख्रुइबो आरो मोनसे गोजोनथाव खौरांसिनबावा जाहैबाय जायफोर फरायसाफोरा 75% बा 75% बा बिनि बांसिन लानानै उथ्रिसार जानो हादों बिथांमोन साबा फरायसाफोरनि थाखाय फरायनायजों लोगोसे जानाय थानायखौबो बेसेन नाङै खालामनानै होनाय जादों। बेनिखायनो जायफोर फरायसाफ्रा गोसो गुदुं बिथांमोनहा क'क्राझाराव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव मुं थिसननो हागोन। कन्टेक्ट नाम्बारा जाहैबाय 9101488399। बे जानबुं नाम्बाराव नोंथांमोनहा फोनांजाबनानै मोजाङैनो सावरायनो हागोन। गोजोन्थों। खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। गाबोननि समाव आरोबाव जों बेबायदिनो गोदान खौरांजों लोगोसे लोगो मोनफिनगोनखौ मिजिंथिबाय। गोजोन्थों।